माथो हा खोनायखाय बाबु मोनसे हर थालिरखौ अबि देखो अखा बारासो हासिगोन नामा मोननै थालिर दंफां ओइ अखा थालबाय थादो दे हर बाबु दा खरा सिजोबगोन गोथौ जावना एसे बेयाव जायो आयु बाबु गोथौ जावना खराजों बायदि बार अखा फैबाय लोगोफोर दसेनो जिबायदि गरममोन ना दिनैहाय ओमफ्राय सोरबा सोरबा थिं सिं उरायजोब्बाय ओमफ्राय दा जोङो एसे फ्रि फ्रि अखायावहाय थालिर गायनो नागिरदों र' बेरा होनायानो बेसरा उरायजोब्बाय ओरैबायदि अखा फैखादोंमोन आरोना दसेनो आरो जों बेवहाय थालिर गायनो नागिरदों खदालजों देफ्रुनानै होनांगोन नङा जारि खदालजों जाव खदाल जावाबो जायो दे हाखौ देफ्रुना होबानो जागोन सिजोबगोनसो माथो खर' आंना साफा ओइ दै सिजोबबाय आथा थाहाय इफोरो kami ano na ni antang le kami dama dama बे अखाजों दा गोजोगोन हारसिंनो हाया हेल' गाइस ओइ आंनि खर' मिलिमाव होनो आखायाथ' थुआबो दालांबाय थालिर दंफां फिथाइथाय मिथिंगा बायले मादै गायनाया जानो मोननायनि थाबनो मला गासे अखासिना हांसो गायखांबाय बायलेया मा अखा हाबायहाय गायस्लाम हागोन हाला दा दसे थाथोंसै नाबा हागाग्रोथोंसै खोमा ना गायखानोसै गायखादो दे फाथैखौ इयाव गायदो फाथैया इथिं ओरै मानलागोन ना वालाव आयदै गय जाग्रा फाथै जाग्राफोरा मोननै होनांगोनहाय ना माथो रोदाबो गैया माबायदि रोदा दं ओइ नै बे रोदा गोनां नैबे न' गायनोखौ नामा आंनो खर'मबो थाबा माबाजों हा औ बे मोननैखौ होदो दा थुयै हो होबानो जागोन इयो बांद्राय गोथौ गायनाङा इखो दे थुयै इयाव ओरै खनायाव थुहरबानो जागोन दा जाबायहाय एफा जावनाङा बिदिनो ओमफ्राय हा मिहि एसे माबा खालामनानै हो आइ जि गोरा ने हायाबो बे माबाजों दा अखाजों गोजोखागोन इयो बेखौबो खोबदो बेखौबो मोनसेखौ फाथै गायनाया जागोन जायाखै दे जोंना लाइफआव गायफेराखै फार्स्ट टाइम गायदों ओरै हो गोजोबाबो एसे होबाव बोरै जानांगौ उरायलांलाबायगोनसो बे थुयै थुना हो बिदि थुबाबो थांगोन इयो बाबु फांसेखौहाय गायनो थालिरखौ फांसेया ओइ फैथिंनो नै बेयाव गाय बेयाव थुब्रासे बेयाव ना बेयाव गाया खारं बिबार दं बिलाइ ओइ बेखौ जानांगौहाय सान्दुं ना ओइ बेथ' माबासो माबामोन मा होनोमोनलाय बेखौ खारं बिलाइ बियो बे बिलाइखौ खारैजों जाबा जि गोथावथ' जाजागोन र' सानफ्राव जाजागोन इयावनो गाय इयावनो बहाय गुदुं सुदुं दंलाबाय जिबौफोर थागोन खिलु खालु क्या मौसम आया है पूरब से मस्तानी दे इयावनो गायनोसै नै इयावनो गाय इयाव बेयावनो थाइजौबो दङ हनै खिथुथिं थाइजौखौ गाफायगोन नोङो नै बैथिं गाय इयाव दार्लि फोबायलै इयाव गाय अखा खोरोमदों नै गुरुम आबोथ' जल्दि अथाना सियाव लोमजागोन बाल इसोर गायथोसै सयथिबो जानाय नङा गायदोहाय आं लोमजानो हाया लोलो ओइ मादै नोंसोर गायदो नालाय जि मोजां नुदों बोथोरखौ आयु अखा हादों फ्रे गुसु बारहावा आं जानो नंला आं साहा फुदुंसै नोंसिनो बाबु साथा हैलाय मा मोननो साथा नांगौ मा दङ बाबु मस्ला नाङि मेगियासो दं बिदिखौ जानो बायोहाय आं थाव होनानै संनांगोन होनबा थाव होनानै मस्ला गैया मेगियाव मस्लायाथ' दं माने गोथाव जानो नागिरा आरो आं संगोन ना मैं हूं ना मिठी दी है ना तो क्यों टेंशन ले रहा है लेके आने से हो जाएगा रुक गेम लांहिन टाउनखौ एसे देखायहरनि र' आं चार्टनिफ्राय
वाओ फ्लावर नजारा कैसा हो गया? बहुत सुंदर है रे अभी बारिश बारिश देने वाली है ना इसलिए वाओ आया मेरा मोबाइल सब धुला धुला है वाओ watch langhin बर'फोरनि गामि गोदान मुगायाव जों बारा देखायहरजोबनो हाया गोजौद्राय नङा नालाय बाबु बै दुब्लियाव मैखुन नुहुरनाय बायदि मोनदों आं ओंखायनोथ' मैखुन थायो नंगौ खाबा मोनगोन ना मोना मोननोथ' मोनो दा मानसिफ्रा खाजोब्बाय खोमालै मोना मैखुन ओइफोरसो नागिरोबा दा मोननो बै साइडथिं नागिरोबा आङो